जोंना संसार फंबाया ना गुरनो आरोना नै केमेरामेन र' नाखौ खोन्था र' नै लोगोफोर संसारनि नाया ना मोनजेनबाय संसारा नै लागायगासिनो बिथाङा आदुंगारि सेंग्रा आं गामियारिनि मावै दाङै जायो आं नाबो गुरो साम' खांख्राइबो र' हनै बालाबोथिया ना बालाबोथिया आं थांसैलै खुसिया सानायाव लोगोफोर नै जोंना फंबाय खुसिया सानो थांबाय नै हांसोआ नै वाव व्हाट इज दिस हेलौ लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि सनजित गयारि इउटुब चेनेलाव बरायना लाग्रा जाबाय लोगोफोर नै जों मेंबाय आरोना बिराद थाबायनानै दायो लोगोफोरजों खुसिया सानो फैदों आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय नै एकदम हाजो जायगा आरोना अरुणाचल बर्डार बालिफुङाव आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो खुसिया सानो नायदों आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै एकदमबारे बेहेरबारि गोजौ गाहाय गोजा आरोना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दिनै भिडिअआ ओरैबायदि डेन्जार इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर नै जायगाया माबायदि थोलो थोफौ गोजा आरोना दायो जों खुसिया सानो नायदों आरोना लोगोफोरनि नायगासिनो दङ गुदुं नायदों आरोना अबाव गानो अबाव गाया लोगोफोरनि जोंना फंबाय जोंजों थोलो थोफौथारलै लोगोफोर जायगाया नै गोदोलाबायथारो फेन्दासे नायानो गाजालाबायथारो बिराद ना दङ नै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओरैबायदि नै लोगोफोर डेन्जार नाराबारियावनो नै दैया बेसेबांबा दै गोजा आरोना नै गोसोबा माइ गायफिननो हाबावो इहाय डाबल टेनसनानो गैया दैनि टेनसन गैया आरो जेबो नै लोगोफोर दैयानो दै गोजाखा नै डेन्जार दै गोजा ओमफ्राय नै थोलो थोफौ दायोनो जोङो गुदुं मोनदों आरोना मोनसे ओमफ्राय बे गुदुङावनो जोङो दायो खुसिया सानोसै आरोना लोगोफोर मोनगोन ना मोना नायनोसै मा जायो जिखुनु सानोसै आरोना लोगोफोर हाजोखौ नायलाय हाजो गोजौनो जा मोजांखा बै टपाव गाखोदोंमोन जों मैया लोगोफोर भिडिअसो बानायनाय जायासै मबाइलानो चार्ज गैयामोन ना लोगोफोरनि दायो जों साबाय आरोना जोंना फंबाय सागासिनो दङ एकदम थोलो थोफौ गोजा आरोना नै जायगाया नायनोसै दोननाया माथो जानो सावना लानो हागौमोन माहा लागोन आरो फंबाया मोनसे लाबो आदा सनजित ओइ नै ना मोनदों फंबाय लाबोलै आदा सनजित नै जोंना संसारा ना गुरगासिनो दङ संसार जोंना नै ना हमदों मालाय गामियाव फैनानै नासो गुरफैबाय आरोना इयो आलासि फैनाया लोगोफोरनि हाजोखै हाजो साहा हिमालय हाजो फोर नायलाय संसारखौ नायलाय बिराद ना गुरलागासिनो बिथाङा नोङो बे जायगायाव फैनानै माबोरै मोनो दे खोन्था ओरैबादि मोजां मोनदों नै आं नाखौ नुनानैनो जेखाइ लानानै खबाइ लायालासिनो नै ना बेसे मोनखो नाखौलाय नाखौ नायलाय बेसे बेयाव मोनखो मा ना दङ माबा ना बालाबोथिया ओमफ्रायो मा ना होनो बेखौ नाथुर ना नास्राय ओमफ्राय नास्राय जे मोनदों दा मोनखांनानै र' देखायगोन आङो नोंसोरनो ना गुरना खोन्थालाय खिन्थु सोरगिदिंलाय मोसानाय बायदि सोरगिदिं नै जोंना ना गुरदों ना गुरना देखायदों लोगोफोर आङो नाथुर ना गुरगासिनो र' दे गुर हागोन नै नानि मोनहा अबाव थांनो नागिरदों नोंसोरो स्कुलाव एगजाम दंना एगजामखौ मोजां हो दे मोजां एगजाम हो नै आदा सनजित नायलाय ना मा खि मास थाइसे खि मास फैसै मय ना नाथुर नै लोगोफोर दे नाथुर नै लोगोफोर नाथुर नाया माबायदि बाब्राबगासिनो बिदि ना मोनो आरोना लोगोफोरल' नामा लोगोफोरल' मानसियानो जेबो गैला आंथ' बेखौ गोरजासो गालांनो सानबायमोन नों मा बुङो थालाङा नागिरलाय बिथांखौ गोरजा गालांसै नै हाजोआव
हिमालय हाजोनि बाज्लिनि बायदि महर